बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। तो हे गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल विद अनदर ब्लॉग वीडियो। तो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लॉग वीडियो बरनाय थाबाय एन्ड नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लॉग वीडियो लाना फैदों। बे वीडियोआनो जाहैबाय दिनैनिया बड'फा इउएन ब्रह्मनि मोनसे पार्क खुलिदों आरोना निउ ओपनिं जायाखै माने ओपनिं खालामथ'वाखै दासो बानायगासिनो दं। बेखौ आं दिनै देखायगोन नोंसिनो माबोरै बानायदों मा बानायदों। तो होमबा नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। थौदो होमबा बानायगासिनो दं बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल पार्क आरोना इयो आस्था एनजिअ। नै गेटआव जेबो प्रिन्ट बानायथ'नाय जायाखै नै जाहैबाय एन्ड ओपनिं खालामबा मोजां जागोन दानो माने डेक'रेसनफ्रा मोजां जाजोब्बाय आरोना। तो नैबे नायबा जाबाय बेयो जाहैबाय बड'फा इउएन ब्रह्मनि मुसुखा एन्ड खाम्फा बानायना दोननाय। तो नैबे जाहैबाय आरोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाम्फा। आं सिङाव गाखोलांला बेनिफ्राय नाहरसै माने निउसो नालाय बेनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान एन्ड थैनायाव दं आरोना। तो नायबाय थादो साजायदों आरोना बहुद मोजांनो नै बिबारफोर बानायजोबना दोनबाय। सरि गाइस भिडियोखौ मोजां नुवाखै। तो भिडियोखौ इसेबां माने मोजां नुवाखै सान्दुंनि माबाया मोजां नुदों। बेलासि टाइम जाबायना दायो। तो नै बेयाव फुल गायदों आरोना बहुद गाजानो फुला हिब्बि नुखायो नै गाइस नायलाय फुलखौ मोनब्रै मोनबा कालारनि दं नै बे बहुद बरिया हादों एन्ड बे दहाय बावैसो हानाय खोमायो नै। तो इयो कमप्लिट जाजोबा बहुद बरिया जागोन मानो होनबा दासो बानायगासिनो दं इथिंबो बे फुल गायनाय। उदालगुरि गलमायाव दै बियो माने हरिसिंगा र'डआव नै इयाव बानायना दोनदो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों गोदो जांख्रिफानायमोन खोमा इसोरो सोमावसारफानाय बेनो। एन्ड देन आं कमप्लिट जाजोबबा आं नेक्स्ट मोनसे भिडिअ लाबावगोन आरोना ओपनिं खालामोब्ला। दाथ' ओपनिं खालामाखै जास्ट दायोसो माने डेक'रेसनफोरखौ बानायगासिनो दं। सानसेट नुहुरदो इनो बिथिं दंजोबो आरोना नै बिग्रायखांनाय नुगोन ब्रिटिशफोरनि माने गाग्लोबनाय आरोना बड'लेण्ड नर्थ वेस्ट बे बर'फोर माबा बड'लेण्ड दाबिनाय डिभाइड आसाम 50-50 बेनो आरोना गोदोनि बड'लेण्ड दाबिनायमोन। एन्ड इथिं फुला बहुद बरिया जादों माने इथिंबो दंजोबो नै इथिंबो साइडआव इथिंनियाबो बिदिनो बड'लेण्ड दाबिनायमोन जोंनि बर' हारिनि सब गोजायाव मास रेलि खालामनायमोन इयो बड'लेण्ड नर्थ वेस्ट आरोना इयो बड'लेण्ड नर्थ वेस्ट डिभाइड आसाम 50-50 उइ वान बड'लेण्ड जे बर' हारिनि मास रेलि। तो बरिया साजायदों आरोना एन्ड ओपनिं खालामबा बेनिफ्राय साबसिन जागोन। तो आं जेब्ला ओपनिं खालामगोन अब्ला आं नोंसिनो मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै देखायबावगोन। एन्ड इथिं दङ आं इथिं देखायनि बै बिल्डिं नुहुरनाया जाबाय अक्जिलियाम कलेज आरोना बे अक्जिलियाम कलेज खाथियावनो जायो माने नैबे लामाजों थांगोन अक्जिलियाम कलेजआ ओइजों रेस्ट हाउस जानांगौ जागोन इयो। ओमफ्राय नैबे फुल गायनो हागौ माने गायबायानो अलरेडि एन्ड खिलिथ'वाखै आरो बेफोरावबो गायजोबगोन बिदिनो थांगोन रेस्ट हाउस जागोन इयो। बेयाव जाजोबबा बहुद बरिया नुगोन आरोना। तो नोंथांमोनाबो कमप्लिट जाबा बेरायफैबानो जाबाय। उदालगुरि थाव डिपु खाथियावनो जायो बारा गोजान जाया थाव डिपुनि हरिसिंगा र'ड आरोना हरिसिंगा र'ड। ओमफ्राय ओरै जुदि टाउन थाङोबा माबा र'ड उदालगुरि शपिं मल थांग्रा साइड। फुलाव नै दाउ बासा लादों
थ' माने दायो एसेबां मोजां नुवाखै आरो ना जायगाफोरखौ मानो होनबा दासो निउ बानायगासिनो दा दैनो दासो खामानि मावगासिनो दं फुलफ्राव दै सारगासिनो आरो ना थ' इयो अब्ला कमप्लिट जागोन नुहुरगोन सानसेटा बहुद बरिया नुहुरदों आं कमप्लिट जाजोबबा लाबोगोन आरो ना नै उपेन्द्रनि मेन गेटआ बे जाबाय मेन गेटखौ माबा मोनसे प्रिन्टफोर खालामबावनांगौ जाबाय खालामबावगोनदां जेबो लिरथ'वाखै नै माबा इयो मा बिलाइथाय इयो लाफा बायदि नुदों र' बे मा फुल मोनथाय बावबाय बेखौ फुल नामखौ लाफा गंगार नङालै फाग्ला होनो नोंबो फुल गोजासो सब बेफोरो नोंखौ इमान हेभि नुगोन कमप्लिट जाजोबा थ' गाइस नोंथांमोनाबो हेभि नुगोन आरो ना बे जायगायाव जुदि जाजोबा नोंथांमोना खनसे बेरायफैनानै नायबानो जाबाय जुदि कमप्लिट जायोबा आरो ना अपेनिं खालामबा थ' गावनि बर' हारिनि बड'फा दं बेखौ नायफै खाथिनि आरो ना उदालगुरि एरा सोरबा सोरबा हरिसिंगा लाइन हरिसिंगा थांग्रा पानि थांग्रा एन्ड ओरै भैरबकुन्द थांग्राफ्रा लेफ्ट साइडआव नायलांबा नुगोन आरो ना दिफुनि मोनहैनाय सिगां बेयाव भैरबकुन्द थाङोब्ला लेफ्ट साइड नायनांगोन एन्ड हरिसिंगा थाङोबा राइट साइड नायनांगोन थ' बेनो जोंना बर' हारिनि बिफा the father of Bodos बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म born on 31 March 1956 dead on 1 May 1990 मेन गेट बेनो जों हाबफैदो नायलांदो दा जायगायाव बारा इन्ट्रेस्ट मोननाय नङा मानो होनबा दासो नै फुलफोरानो बानायगासिनो फिननोसै बेखिनियानो आरोना बारा गैया थ' आं दायो थांफिननोसै आरोना मानो होनबा दायो इसेबां माने जायगाया मोजां जायाखै थ' दा थाङो अबाव थांगोन दायो जाहैनोसै मम' चेलेन्ज बे जाहोगोन नो मम' बेयाव बिराद बरिया नुगोन दंफांखौ जौबा इयो लारि लारि बरिया हेभिखा माने इयो कमप्लिट जायोबा नोंथांमोना नायफैबानो जाबाय आंबो जुदि कमप्लिट जायोबा मोनसे भिडिअ लाफिनगोन आरो ना what the beautiful necessary man थ' दायो आं बेनिफ्राय थांसै एन्ड टाउनाव थांनोसै आरो ना थ' भिडिअखौ नायदो दा लोगो मोनफिनगोन नामा नेसनेल ट्रेड एक्सप' निउआव मोनफैबाय आरो ना उदालगुरि टाउनथ' नङा माने दुर्गा मण्डप दुर्गा फुजा जाग्रा आरो ना उदालगुरिनि मेन नै दा बिथाङा पानिपुरि जानो नागिरदों थाइनैनि पानिपुरि दखानाव दं थाइनैनि चेलेन्ज होगासिनो थाइनैनि चेलेन्ज जायो दालाय सोरबा थ' नैनो नेसनेल ट्रेड एक्सप' थ' आं सिङाव हाबनानै दसे नोंसिनो देखायगोन दै सिङाव थ' होमबा जों पानिपुरि जानि र' 1 मिनिट जासिगोन बिथाङा दायो लाजिबावबाय जाहैदों थ' नै आंनिया फैबाय थ' होमबा आं सिङाव लानानै देखायनो नोंसिनो थ' नायलांबाय थादो नेसनेल ट्रेड एक्सप' नैबेनो आरोना बरायबाय नैबे आसामिसनिबा मा होननाय जायोलै रोङालै नङा नमस्कार नङा इयो बरायबाय बर' आरसानिखौ रोंला र' थ' नैबाव गेलेग्रा दं नै गथ'फोरनि चिलड्रेन्सफोरनि गाखोनायलाय दै गोदोगोनसो 50 थाखा गिदिरफोरनिबा गेलेजागौमोन 3 years to 10 yearsनिल' नै जोंनि थाखाय एलाउड गैया बोरायद्रायबाय इयावबो 3 years to 10 years 50 रेस थ' नै जाम्पिं प्रपल 10 yearsनिल' जों थ' नै इयाव गथ'फोर गेलेग्रा नै थ' नै 50 रुपिसाव 6 राउन्ड्स मोनगोन आरो ना इयाव गेले 3 years to 10 years नै गथ'फोरा गोलैबोसिगोन गोजौनिफ्राय नायदो नारबाय गथ'आ नै बे नारसोग्रा जिरायग्रा सियार सब जाजोबो बिदिबो जायो नारसोनानै ओमफ्राय फोलावबा बिदि उन्दुजायो आरोना बिसिना थ' जों दायो मोनसे नै बेलफोर नांगौबा
बायनो हागोन इयाव सानग्लास ओमफ्राय दा नैबे मोनसेनिफ्राय ओंखारनानै मोनसेयाव थांनोसै आरोना थ' जों मोनसे एक्सप'आव थांबावदों आरोना साबियाखौ लादों थ' नैबाव मोनसे दंबावो मोनसेया नैबे फिसामोन स्मलनिफ्राय नैबे बिग आरोना थ' नै निउ मोनसेयाव फैबाय थ' नै थांफिनसै आरोना हाब्ला जों नै 150-200नि ड्रेस दं इयाव कफि लोंनो नैफोरखौ बायना हरबा लांगोन आं बायना हरगोन कफि लोंनो खालामनांगौ नामा दंखायोलै आंनाव ओरै मेन गेटजों ओंखारसैब्रा थ' जों थांफिननोसै आरोना ड्रेसफोरखौ फसायासै नै मुजाफोर दं इयाव नैबेनोमोन थ' नैबेनो आरोना ड्रिमलेण्ड नेसनेल ट्रेड एक्सप' थांनोसै दायो गारियावबो दंलै नै थांनोसै न'आव एन्ड आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै थ' भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होजाबाय लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव थाबै लोगो मोनगोन बाय बाय